हामबाय मारो सिनि सारनो तिनि हाय सेरेक सालगसां जरावा अ सेप काहनि मानि बागे आनि मुं लर्डजिन देब बर्मा आं कग्लब तां सातांनि परिबानो कग्लबनि मुं खुगबाय रिंहनमा साबनि बागे हायं हागनांगै खुगसि कनरै जानि जा रिंहर लायो खातुं खाजावै अ खातुंमा अ खाजामा साबनि बागे सागबाय साग गोथा लायै खाबाय खामानजु लायै तंना सिरोंलायाखौ इमां वानानि दंखौ वायाकारेसे दंधारे रुतुं लायखौ दंधारे साइसिं संधारे हुइजागो नुकाव वाइसा नुकुचो वाइसा लामा लामप्रा यापरि रजं थुतायो रजं न माजरा रेबो रजं साबन माजरा नाय आंले बुइबाय सलियो ककबो आसुक साथाया साखायबो बुइबाय जाजागिया रिंनाले तंगो आनबो आंसे खरां यासागिया रजंनि लालिदे मानो हनै बुफां बुलायो हुइजागि तंनाय नकबानो सुंगो आं खातुंगै खाजावै खुगबाय रिंहरमा आबो साबनि बागै हनै हायजा पाइग्राखा दै तांसा परिबानो हाचुग्रांचाकनि खरां साबरिं आनो माजिलता खुमनि बाहायबाय आंले कानाजा आनि यापुरि रजंखौआनो किरिओ आं खुमनि बाहायनो साबले सावैमान बाहायबो फुरस्रायै थांनो आनि नुकुचुकनि खुमताया बाहाय कमाय थांमाबाय किरिओ आं कमाजाकनानि हाचुग्रांचाकबो रिंहरो आनो मामि माइकतालनि बाहायबाय हाचुग्रांचाकनि खरां सालब्रुनो रिंहरो नों सिमिफानो तंरुक देहिनै दैसा कलकनि खरां हुसुं रेखौै खोनाहरो नकबारो कबनि फायो हाचुग्रांचाकनि खरां खोनानाय खरकसा फानो गोरै हाचुग्रांचा कक सालैया नायसिंगो ताबुक लामदां फियोगै तिरुक तिरुक हाचुक सबाय जागबायखा दैसुमो कसम साल हापाय माबाय पहर कमाखा मोनाक हापायखा हाचुग्रांचाकनि खरांबो ताबुक मुरै मुरैसे खोनाहरसिओ दै तांसा मांकोथैनि खरां खानि बिसिंगो रुवायजाक खाबां खाकसा बायख्रुबजाक इमां वाजाक गोबांमा मोगथां ओंलिया कायसाबो साबनो सानाय रुवायजाक खाबांनि ककनो खोनानाय खरसा सोगदे तंनो मां तंगो लागमासे गोरै किफिलि फायग्ला खालाकमा खाति तनिओ आं खरकसा सोगदे फायनो रुवायजाक खाबांनि ककनो खोनाना हनै लाइसा गांसाके कथुमा चाबै सालपासाय फायनो सालसा तंलाक आफुर आं अहा साका खोमबार नायसिंगो खलजाकना हनै खलजाक यावैनो जरिवै थांगो जरिजाक खोमबार हावनो सगै कमरै थांगो आनि मांबो सालसा हावनो कमरानो थाब्ला जावै थांबायानो सिमालं साकावै लकवै आफुर आं नायसिंगानो मकलक सावै 13 दिन माइख्लाय बुफ्रु बारकनो हनै आनि कग्लबपुर मावरानो पाइखा दै हामबाय।